neck piece ko logo. Hi guys, to kang be puja bor YouTube channel aw goso gorbo jog bore nekha jasi horne jabai arena ompray dayo ang dini amai lahano paideng arena amai lahani haba dong ja adaini bifongni haba arena to hiyo monfaibai no intro khalana time monase biawno monbai arena to nontamona nailangbai tabani jabai ni sase So guys, dayo जों ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आइमोना फैबाय थादो बरिया जाबाय पुरा खामफोरा जाहा माइबो खासे इउटिउबार आरोना दिनैसो लोगो मोनबाय गाइस हेलिन नेक पिसखौ लोगो मोनबाय दिनै आगैखा हेलिननि बायदि नुयोना नै गोदोना गोलावनो पुरा गथंखौ गोलावनो लाजिसोदो मस्त आगै प्रियंका चोप्रा डेन्जार रिलिज को देखायो बिबो मोना नायनो बालाय थांसै आरोना दायो फट' थिखांबाय दायो फट' थिखांनाय मोजां जायाखै आरो मोजां खेबसे थिखांनोसै आरोना गोलाव थिखांनोसै एबार दे ला Official lah. Dah kan? Panggilan aja sih.
ओंखाम जाखांबाय एसे आगैमोन फट' लाबाय बिदि खालामबाय आरो दा बे सासेयानो नै थाफायासै बारा दिनै मालाबा मुसा साउन्ड नुदों आरो बेनिखायनो थानो लाजि गैया दायो आबैमोनखौ खुलुमनानै थांनोसै जोङो गाहाम नांबाय दिनै फैनानै आबैमोनखौ लोगो मोननानै न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोननानै बहुत गाहाम नांबाय नालाय जोंखौ सोरबा दङ जों आबै लाहानाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो गाइस ओमफ्राय आरो मा लागोन मा गैयामोन दा आरो किमान हल 230 जादों ना 230 माबा लाखो नै माबा खानायाव लाग्रा माबा सेरामखौ लादो सेरामा जोब्बायमोन लोंनो नायनो र' आं लोंनो हाया ट्राइ खालाम मा मुलि मोनामदो जानाङा आं हेल्थ no di गरम जानोसै दायो di गरम खाम ini जाबाय इमान लोगो फालु होखाय जां जलखि दिसना नाय लाबो स' गाइस दायो जोङो न'आव मोनफैबाय बिराद मेंबाय नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना जाबा बाय बाय